आङो बाबा गोदानजों थांगोन। बाबा गोदानजों थांगोन। आबा बेयो बाबा गोदानबो नङा बाबा बोरायबो नङा नों आइजोंसो थांगोन बाबाजों थाङा मिथिबाय नोंसा बाबाया जेबो फोथायनो हाया नोंसा बाबाखौ मिथिबाय ना मानो जेबो नङा जायखिजाया थांनाङा नै आं थांखानोसै फामे मादैसो थांगोन फामे मादैया दोनहैगोन जोंखौ जों सानैबो थांसै थाङा आङो फामे मादैजों थाङा आङो नोंजोंबो थाङा आं बाबाजोंसो थांगोन। आबा सना जिउ नों आबैखौ गोसोखाङाखै नोंनि ममखौ गोसोखाङाखै बिसोर न'आवसो दङ ना आबा आबैयाबो ममआबो नोंनि कुटुआबो गासैबो न'आवसो दंजोबो आबा नोङो बाबाजों थांब्लाथाय नोङो लोगो मोननाय नङा नोंसा बाबाया थाब सहैनाय नङा नोंसा बाबाना गारि गैया फामे मादैजों आंजों थांब्लासो नोङो आबैखौ कुटुखौ ममखौ थाबनो लोगो मोनगोन आंजों थांब्लासो आं थाबनो सहैगोन। कुटु आबैनाव थांगोन आं। बिनिखायनो बुंदों सना जिउ नै जोंफोरसो थांब्लासो नोङो थाब सहैगोन बाबाया दानो थाङा नै फामे मादैजों आंजों थांब्लासो नों आबैखौ थाबनो लोगो मोनगोन आखाइ मुरि जानो हागोन आबैया लाबोना दोनखादो खोमा आखाइ मुरिखौ नंगौ औ बिनिखायनो बुंदों आं सना आबैखौ अना नोङो नों जोंजों थाब्लासो आबैखौ नुगोन थाबनो होमबा थांसैथ' होमबा मादैजों थांगोन नोंजों थांगोन बाबाजों थांला बाबाया गारि गैया औ दे होमबा गाबनांला नोङो थांसै जोंहा दे जोंजों थांगोन दे बाबाजों थांला फै ओंखारहैनोसै फै थांसै बिजामादै नोंबो दा सुदेमाइखौ गाज्रि मोननानै थानाङा बिजामादै एसेबां समनि उनाव बेफोर बाथ्राखौ बियो गनायना लानो हायाखै हरखाबनो बिजामादै नोंबो एसे बिखौ बुजिनो नाजा आरो औ आयै सुदेमनोबो एसे सम होआबा बेफोर बाथ्राखौ गनायनो थाखाय एसे समनिबो गोनांथि जायो फिसा बेनिखायनो नोंबो एसे बिनो समखौ होनो नाजा समनि लोगोआव लासैनो बावगारलांगोन दे बियो फिसा नोंबो एसे हेफाजाब होबानो जाबाय औ आयै सुदेमा ओरैनोबाबो दा आंखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हाखाया आं दा जेसेबां निमाहा बिया मानो बेजों रायज्लाय बे आंखौ मोजां मोनखाया सैखाया बे आंखौ नायनो हाखाला बेनिखायनो आंबो बेखौ खाब्रां राव बुंनानै जेबो जर जबरदस्ति खालाया गावनो समजों लोगोसे बुजिलांथोंसै गोबां बाथ्रा बुंनो दंमोन आयै आंहा सुदेमजों बुंनो हागोन दे फिसा एसे थान्दा जाग्रोथो न'आव थांना लाग्रो नोंसोरो औ आंबो बेखौनो सानदों थांथ'नोसै खोमालाय आंबो माबा बिसोरनि अबस्थाफोरखौ नुनानै आंहासो खर'फोरा गिदिंनो हमबाय गिनायसो मोनबाय आं बिसोरनि संसारखौ नुनानै सोरहाबा हौवाया मोजांबा हिन्जावआ गाज्रि जायो हिन्जावआ मोजांबा हौवाया गाज्रि जायो सोरहाबा हिन्जावआ गानना थाङो सोरहाबा हौवाया गानना थाङो मानसिफोरखौ नुनानै गिनायसो मोनबाय आङो हाबाखौनो जानानै गिनायसो मोनबाय आंहाबो माबायदि बे संसारनि जारलायालाय गिथाव बाथावसो आंहाबा आरो माबायदि जागोन हाबाखौनो जानोसो गिबाय आंबो मालायफोरखौ नुनानैनो सकसो जानानै थाबाय आंहा न'आव थांथ'नोसैलाय आङो बिसोरखौ नुबाय थाब्ला गोसोआवसो दुखु मोनसै आंहा फामे आगै रथ'नाय आगै औ आब' मा आगै थांनो ओंखारबाय नामा नोङो औ आब' आं दसे थांथ'नो नागिरदोंमोन आगै नों गाज्रि मोनाब्ला आंखौ मोनसे मदद खालामथारदो आगै मा आब' आगै राजाखौदो आंखौदो न'आव दोनना फैदो थु दानो आंथ' दोनहैनो हागोन र' आब' बेनिफ्राय गुमियासो आंखौ गाज्रि मोनगोन नामा आगै बिनि गाज्रि मोननायखौलाय मानो नांगौ
बिनि बाथ्राखौ दा सान नों आगै नों आंखौजों राजाखौजोंल' दोननानै फै बेनिफ्राय बे बाथ्राखौनो लानानै गुमै आरो नोंखौ हामा मोननानै थाबोलाय मोनथों दे बिनि हामा मोननाया जेबो अरजाला बे मोजां मोनब्लाबो हामा मोनब्लाबो जेबो अरजाला आगै नों दोननानैल' फैदो जोंखौ दे होमब्लालाय आं गारिखौ लानानै फैनि औ थां लानानै फै बेनिफ्राय आगै जोंहानि आदायालाय आदाया अबाव थांखो आदाया थांबाय नायबाय थानो हालालै आं होननानै ए मानोबा नांगौमोन आदाखौ ओरैनो थांनायनि सिगां खेबसे माथो होलांगोन होननानै सानदोंमोन ए दे होमब्लालाय आब' आं स्कुटिखौ लानानै फैनि औ दे बेयाव थाबाय थाबोला आइमोननि आफामोननि महरखौ नायबोला दुखुसो मोनो आं बिसोर आंखौ साननानै बांसिनसो दुखु मोनबाय थागोन बेनिखायनो आं थाब थाब न'आव थांनायानो हामगोन आंनि थाखाय आरो आं रावखौबो दुखु होनो गोसो गैला गजायानै आब' होननाया लांगोन न'आव औ आबा लांगोन हर आंनो आं सोगोन हर आयै ओमफ्राय बे पामे मादैनियाबो दङ आबा लागोन आं बेखौबो लागोन मादैया गारि लायनो थांनायाव बाव फैसिगोन र' आबा मादैया जों थांखानोसै तुदो माबालै थांसै थांगोन र' आबा थौ आबौखौ खेबसे माथो होनानै फैनि थौनाय बिमा थौनाय सुदेमाइखौ एसे बुजायहैनि आं थौनाय बिफा नों थाबायनो हागोन थौनाय हागोन थौ लासै लासै नाङा खोमा आं लिंनानै लाबोनोसै दे थाथ' नों बेयावनो आफा मानो थाबायदों नोङो मानो सिखारखो आइ फिसा नोंसा आफाया नोंजोंनो रायज्लायनो होननानै थांनो नागिरदोंमोन मा रायज्लायनो आफा आइ माथो नोङो बिजामादैजों मोजाङै रायज्लायाखैना आइ समाव फैनाय बुस्थुखौ समावनो नाजावनानै लानो नाजा आइ नङाब्ला आनज्रायलांफिननोबो बारा गोबाव सम नाङा आइ जालांनाया जालांबाय बेफोरखौ हमबाय थानांला आइ सानैजों मोजाङै संसार जालायदो आइ गथ'बो जाबाय सासे मोजाङै संसार जादों आइ बेफोरखौ सानबाय थानांला आफा आं माबोरै आइ साननानै ला बे समा नोंनि थाखाय गाज्रि सममोन बे गाज्रि समा बारलांबाय दा साननानै ला नोंनि संसाराव नोंनि जिउआव मोजां समा फैबाय होननानै बेफोरखौ सानबाय थानांला आइ थां मोजाङै बिजामादैजों मोजाङै थां नोङो आफाजों थांनोसै राजाजों आंजों नाङा फिसा बेबायदि खालायनाङा बिजामादैया लांनो फैदों बिजामादैजोंनो थां नोंसोर ज'नो आंबो थांगोन नोंनि गजाखौ लाबाय आङो औ आबौ थांगोन नोंसोर ज'यैनो थां दे बाबा आइ नों दे आइया आंखौ बाबाजों थांनो होआखै थांगोन आबौ मानो थाङा आइयाबो थांगोन बाबायाबो थांगोन खोनासं आइ बेफोर फिसा बाथ्राफोरानो इयुनाव फिसाफोरनि जिउआव गोहोम खोख्लैयो मिथिबायना फिसा दा बियो जेबो मोनथिया उन्दै जानानै दं जेबो बुजिया बियो नाथाय आफा आं मोनथिगौ आइ बेफोर गोरलै नङा नोंसोर सानैनि गेजेराव संसारनि गेजेराव जालायनाय नोंसोरनि सोमोन्दोनि गेजेराव जानाय नारा नाथा बेले बेजे बेफोर सोमोन्दोफोरखौ गावनि नांज्लायनाय खमज्लायनाय बेफोरखौ गथ'नि गेजेराव गथ'नि सिगाङाव दा देखाय आइ बेफोरखौ नुबाय थाब्ला गथ'नि आखलफोराबो गाज्रि जालांनो हानाय बिसोरनि खर' मेलेमफोराव गाज्रि खोथा हाबनो हानाय आं मोनथिगौ आइ नोंहा बेयाव जेबो दायबो गैया नों दायनिगिरि नङा नाथाय थेवबो बिजामादैखौ निमाहा होनानै बेबायदिनो संसारखौ मोजाङै जालांनो नाजादों आइ
मालाय सैताननि जात थगायसुला हा माथो जालायखौ थगायसुलानि जात दा आंखौ स्लेबनो मा जाखो होननानै सोंनो फैदों थगायसुला नोंसानि जाथिफोरानो थगायसुला गोजा जात गैया साला नोंबो थगायसुला नोंसा नोम्मा नोम्फा गासिबो थगायसुला थगायसुलि गोजा नोंसोरो माथो थगायखौलै आङो थगायाखैमोनबा मानसिनि महराव सैतानसो नोंसोरो मोनसेबो बाथ्रा न'नि मानसिनि खुगाजों खोनाया गासैबो बाथ्राफोरखौनो मालायनि खुगानिफ्रायसो खोनायो लासिं सिंनो फाप्पि साला सानसेयाव खैबार फाफि होननानै बुङोनो आंखौ आयौ दाजाब फाफि लिरनानै दोनबा हाजारथानिबो बांसिन ओंखारगोन खोमा सानसेयाव सिफा फाल्तुमोन नङा बेयाव सैतान माथो सुदेमनि हौवा फैदोंनो मालायनि खुगानिफ्रायसो खोनादों माथो नागिर फैदोंनो आंखौ हले खिन्थायाखै नोङो सैतान आंबोलाय अबावथ' मोनथिनाय दहायसो मोनथिदों माबोरै खिन्थानांगौ आंलाय ओरैनोबाथ' बिराद अननाय बिमा बिफानि न'नि बाथ्रा खोनासंनो हाया दस' मोनसेबो दालाय माथो अबावथ' नोंनो माथो मोनसेबो बाथ्राखौ नों खिन्थाया माथो जाखो फैबाय मोनथिबाय खोन्थाबाय बेसेथ' माथो गिदिर बाथ्रा मानो गिदिर बाथ्रा आं मानसि नङा नामा आंनो मानो खिन्थाखै नोंहालाय माथो थांनो होबाबो थाङानो खबर लानो थांलायनांगौ नामा बेफोरबायदि आखुनि थाखायनो नोंसिनि न'नि मानसिफोरा आंजों सैजाया नोंबो बेनिखायनो सैजाया बिहामजो साननानै न'नि सिंनि बाथ्रा आंनो फंसेबो खिन्थाया मालायनिफ्रायसो खोनाखायो नोंहानो गोरोबनो रोङाबालाय मा खिन्थागोन नोंनोलाय मा गोरोबि दङ बेयावलाय बाथ्रा मोनथिनो थाखाय माबा गोरोबलायनांगौ नामा मालायफोरालाय माथो आंनोसो बेसेबा बाथ्राफोरखौ खिन्थाखायो माथो मोजां मोननानै आं बेसेबा गोरोबनो रोंखागौ मानसिफोरजों मालायफोरालाय माथो खिन्थायो नोंसोरसो खिन्थाया बेनिखायनोथ' साला बिजामादैखौ बेबायदि मोन्दोंलै बेबायदिखायनोथ' आखल गाज्रि बिजामादैखौ मोन्दों मोजांसो मोन्दों आंबो सालानो बांद्राय देखायथ' इसिबां बोसोरनि उनाव महरखौ देखायफैदों दा आरो बिहाव बिखुनजोनि न'आवसो फैदों थासिगोनसो खोमा साथामबो आखल गाज्रिखायनोथ' दासो नुजाफैदों बियो मोजांबा कि बेबायदि खालायगौमोन सोरबा हिनजावफोरसो जना थाहैयाखैमोन बि होखार हरजानानै फैफिनबाय खोमा दा जोंहानियावसो थागोन सानदों खोमा बिनिफ्राय मावा दाङा बेयाव लाजियाखै गारना थानाय बिजामादैखौनो आरो न'आव सोफिनना लानो बे मोजां मानसि नंखाया बे सुदेमनि हौवाया इसिबां गाज्रि मानसिखौनो नोङो नोंनि न'आव हाबनो होदों माबायदि मानसिलै नोङो हो आंनि सिङाव बियो बेबायदि आखल गाज्रि मानसिखौलाय जोंनि न'आवलाय मानो सोनानै लादों नोंलाय माइसे बखियो माइसे गाज्रि साननो रोंगौ मानसियालाय मोजांखौ साननो रोङा माथो मानसिया थांनोबो थांना थाहैदो नोम्फानि न'आवनो ज'नो थांखागोनबो आङो नै नोंनि थांनाया दानो लोंनो मोनाबानो फैफिनगोन आंनावनो फाप्पि साला फाप्पि गोजा नोंसोरो आफा नों मानो सान्दुं गोसायाव फैखो खर' गिदिंगोन जेबो जाया फिसा नोंसोर मोजाङै थाबानो आंनाबो मोजां जासिगोन थाङाय मोजाङै थादे आइ बिजामादै नोंखौबो बुंबाय आंनि फिसाखौजो आरो फिसौज्लाखौजो मोजाङै लाखिदो दे आबा औ आयै आं हानाय मानि सुखु होनो नाजागोन थां बिजामादै मोजाङै थालायलायदो नोंसोर दे नांज्लाय खमज्लाय जेबो खालायनांला मोजाङै सोलिलायदो जोंबो माब्लाबा थांगोन दे बिजामादै नोंसिनियाव आइ सुदेम आंनिया देहाया एसे मोजां जाब्लानो जों गासैबो न'नि मानसिफोरा नोंसिनियाव आलासि जाहैगोन आइ दे मोजाङै थादे आइ औ आफा मोजाङै थागोन थांबोलानो जाबाय नोंसोरबो आरो आफा नोंबो मोजाङै थाबोलानो जाबाय जानायफोरखौ एसे नायनानै सोलिबानो जाबाय औ दांसै बाय टाटा आयौ आंनि आबौ थां फैफिन दे राजा सना जिउ फैफिन दे आलासि जानो दे बाबाजों फैगोन औ राजा बाबाजों फै दे मोजाङै फरायदे सना दे फरायगोन आं गाबोन स्कुलाव थांखागोन औ आबौ सना मोजाङै फराय आइ आफा थादो थांसै मोजाङै था थानो आगै थादो थांसै थां नोंबो दे आलासि जानो औ आब' थांगोन दे मादै बाय बाय औ राजा थां बाय बाय खेबसे बामनि दे आफा आयै थादो होमब्लालाय दे थां बिजामादै थां टाटा आबै आबौ मादै टाटा टाटा आबौ